जेल थांमाने टाउन बागै थांमाने सर जों थांमाने हिसाबैथ' 5 বছর পর भारतीय जनता पार्टीनि जे लोकसभा निर्वाचननि सिगां জাতীয় স্তরनि आंनियाव आलोचना खालामजागोन পরবর্তী 5 বছর बाहायके सरकार खालायफैनाय बहुमतैनो बोरैबा खालायदोंमोन बोरैबा थांमानिखा थांनाय 17 बै 18 दुइ दिन दिल्ली भारत मण्डपम अर्थात तालपुत्र स्टेडियाम अब भारत मण्डपम आरो जो सर्वभारतीयनि जत एमएलए एमपी एमएलसी चेयरमैन सिरि कार्यकर्ता द्वारा थांनाय डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सिरि गवर्नर इंजामोन जागाव प्राय 10,000 डेलिगेट आरो बेटा आबनसा जे बिथांगो लोकसभा निर्वाचन 452 टार्गेट बना खालायनो Tipra saben bagai kuno kaham aktif naam harokna to tongho sar to election ni bagai seng tongmani ba Tipra sa nini arni vote ek loge pari jaga ni khlai tongo Tipra sa ni Tipra ni je khlai jak mani kono sawan thangka kitu kongman jeta digo 72 বছর 70 বছর যেটা আঙ্গিয়া কোন মোদিজি ni এই যে ডাবল ইঞ্জিন সরকার ni কোন 2014 ni sini চেঙ্গিনি কোন কাহাম সেই जनजातिनि बांगै रजाग्लाहा माइनरिटि बांगै रजाग्लाहा जे बिहेर फान तान फेके पाजे उइनाय एडिसिएल आरो गोबां रजागै दंगो आबो सबथाय उद्देश्य सातावनि बागै थांमाने सर जोंनि पार्टीनि प्रग्राम दंमोन दिल्लीआव सालनि प्रग्राम दंमोन गाय सालनि प्रग्रामनि पाइमोन परे जों ताबो दिल्ली हेते किफिलखौ जोंनि पार्टीनि मेन हेते जोंनि पार्टीनि कन्वेन्शन दंमोन इंडिया माने सारा भारतवर्षनि जत जोंनि लिडार फाइजाक मोदीनि नेतृत्वआव जे जोंनि मिटिं खालामो सालनि अब माने तै सर बस कांनि लोकसभा न तै पार्टी न क्रा खायना बागै भारतवर्षआव एकमात्र मोदीनि नेतृत्वआव जेबो सलि दंमोन न साइबन जतन बस कां हाय न हाय तैसा मोदीजी हाय दङ तृतीय बारनि बागै मोदीजीनो फाइनाय आबान बागै न जत सारा भारतवर्षनि जोंनि लिडार नति पक चाबलायमोन दिल्ली बेले बेले हामबाय खोनानो सर नों बिरोधी दल दिल्ली थांजाक जे टोटाल पक्तमा काहामति फाइदों होय जे खालामो नरबेल पक बिदि पक चापानो आसुलायखान ता बुनो हारो पक जदिन मते हिंगाय तो काहाम खबर जों नायो थामजाके काम खायनानि जों नायो थामजाके काम खायनानि या बयाग मिले काम खायनानि एक त्रिपुरा सासतिबो खायनानि तिनि दफानि बागै जों सामुं तांलायनाय थान थाखाय तिनि दफानाव ते बागो गनो बागै जदिन फाइदोके तब काहाम बेलाय हामबाय काहाम बेलाय हामबाय